Hi logofer, welcome back to my Sisilia Narzary YouTube channel. Actually, गोबाव समनि गेजेरावसो आं भिडिअ खालामनाय जाबाय आरोना भिडिअ खालामथ'वाखैमोन नोंथांमोना साननो हागौ जे मानो भिडिअ खालामला नामा होननानै गोबां मानसिफोरानो सोङो आरोना एक्चुअली आङो भिडिअ खालामदोंमोन आं खालामनाया इनिफ्राय आपल'ड होनाय जायाखै आरोना स' एबारनिफ्राय आङो फ्रि जाबाय आं होलांबाय थासिगोन आरोना फिसाजोआबो देरबाय नालाय आंनिया स' फिसाजोखौबो नुगोन नोंथांमोना नायदो माबायदि हारसिं गेलेगासिनो आंना फिसाजोआ अमा नै मामा आयो Mama hi what are you doing huh mama ayo Mama kelama nung ma खालामदों mama गेलेदो ha ayo cunu kelama la Tit Ini mama gelo Tiklu Mama tiklu gelo mulu Cunu manu ha ayo Mama hello Mama Tit Mama Tit ayo Nah mama nih Hai siap Mama ini ayo naik teramak masih baik kalau mula ayo klik खानाय सिना जाबाय आंजों फुरा माबा सिना जादोंमोन टकलिकलिनो दासो लांबावबाय नै Mama देखो इधर देखो Mama आयु मा जादों नायदोसो बियो सिनायखायो दै नायहरो गारि अयथासार मोजां मोनो गारि मामाया मामा ओइ नायबावा गावखौ नायानो मा इस मामा दिनैनिफ्राय जोंबो भिडिअ लांबाय थासिगोन ने मामा ने नायलाय मामा फ्लरिन्सा मुसाहारि ने मामा इथिं नायलाय मामा नायनो 4-5 मा जाबाय आरोना मामाया जोंना ने मामा बाय बुं दे बाय आयु नायथारा माखौबासो नुबाय आंनि फिफाखौसो नुदों नायलाय मा खालामदो बिराद जाबायलै इयो बिराद जाबाय थांखु जाखायो बुंबाबो मानिया ने मामा बाबाया थांखु जायो मामा ने खुगाखौ इनिखौ सुथेना होनांगौ बिदिजों मोसौनि गन्थं सुथेग्रा बिदिजों नों देरबा ने मामा